खुलुमबाय लोगोफोर नोंथांमोना आंखौ मिथिखायो आंनि मुङा दैदेनहां मुसाहारि दिनै आङो नोंथांमोननो खोन्थानो नागिरदों दि जोंनि बर'नि अबे एलबामा अबे सङा हाइगेस्ट भिउ थांदों एबा अबे भिडिअआ अबे एलबामा 1 crore भिउस थांदों 1 crore माने नोंथांमोना मिथिखागौ 1 लाख 100,000 1 crore दा नोंथांमोननो बेखौ खोन्थालांनि आङो बेयाव मोनबासिमल' देखायनाय जागोन दे बेयाव जुदि माबा मोनसे सङा हाबनानै थायाखैबा आङो नोंथांमोननि सिगाङाव गिबिसिनथारावनो निमाहा बिग्रियो मानोना आं बेयाव जायखौ नुदों बेखौल' नोंथांमोननि सिगाङाव देखायनो नागिरदों दा जोंनि गिबिसिनथार बेसेबांबा बुरजा भिउस थांनाय मोनसे सङानो जाबाय मोनसे एलबामानो जाबाय गुवाहाटी सारियाली बे गुवाहाटी सारियालीया जौगा फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजादों बेनि भिउसआ टटेल दा 2.6 crore थांदों दै बेनो जोंनि बर'फोरनि गेजेराव बांसिन भिउस थांनाय होननानै दासिमनि गेजेराव आं मिथिनो मोनदों आरो बिनि बारा गैबावला आरो जोंहा बिनि उनाव दंबावो मोनसे दालमिया सिमेन्ट बे दालमिया सिमेन्टआ रेगे रेगां फिल्म प्रडाक्शनजों दिहुनजादों बिनि दा टटेल भिउसआ बेसेबां जादों 2.2 crore 3 yearsजों दा जोंहा सेकेन्ड नाम्बाराव बे दालमिया सिमेन्टआनो जायगा आवग्रिनानै दं बिनि उनाव जोंहा एसबि साइन प्रडाक्शनजों दिहुनजानाय मोथो मोथो प्यार कियारिया 3 नाम्बार पजिशनाव जायगा आवग्रिनानै दं बेयो दा गासै 1.3 crore भिउस जाबाय दै गासै 6 yearsजों आरो बिनि उनाव दङ जोंहा अनसु ब्रह्मा फट'ग्राफि क्रिएशनजों दिहुनजानाय 1.2 crore भिउस थांनाय फागुन दै नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ दे फागुना बै समाव जोंनि बड' एलबामाव माबायदि रल लादोंमोन नोंथांमोनहा मिथिखागौ जानांगौ बेनि उनाव जोंहा जों बयनिबो फेभरेट गभर्नमेन्ट कलेजाव फरायनाय बेयो टटेलि दा 1 yearजों 1 crore थांदों दै आरो बिनि अनगा जोंहा 1 crore थांनाय बड' एलबामफोरखौ जोङो नुनो मोनला दङ आरोबाव बोसोरनैनि गेजेराव खायफा प्रडाक्शनजों दिहुनजानाय माखासे एलबामफोरा 1 crore थांगोन होननानै आसा खालामनाय थाबाय दा नोंथांमोना भिडिअखौ नायनानै माबायदि मोनदों अन्नानै कमेन्टआव खोन्थाहरबानो जाबाय थेंक इउ सो माच एभरिवान